0 जाबाय सुनसां र' खारनाङा दे हाय एवरीवान गुड मर्निं खुलुमबाय सनाफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय नै लोगोफोर नोंथांमोना दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो नै एसे बोथोराबो अखा हालायबाय आरो दिनैहाय मा ओंख्रि जायो बेखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो सनाफोर नै लोगोफोर आंहा दा थास' बिबार सायनो लादों नै थास' बिबाराबो बायनायसो लोगोफोर थास' बिबार सायनोसै आङो थास' बिबार ओंख्रि संसै सबाइ जल संसै लोगोफोर नै नोंथांमोननो मा सङो मा जायो बेखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो दिनैसो फार्स्ट जासिगोन जोंहा बायनायसो लोगोफोर थास' बिबारा गगा मोनदों लोगोफोर गारामाया एसे बोरैबा मोनगासिनो गगा मोननानै लोमजादों नै जोंहा खुमब्राजों दाउबो जानोसै दाउ बिमा दैहांहां आरो खुमब्रा थाइजेननाय खुमब्रायाबो थाइजेननाय थास' बिबार ओंख्रियाबो दिनैहाय जाजेननाय जोंना लोगोफोर आनि नोंबो हानसै मा जोंहा नानियाबो खुमब्रा हानो नागिरबाय थास' बिबारखौ सोखांबाय आरो एबार खुमब्रा हासिगोन जि गिलिरखा सेरबैसो जागोनहाय र' सुनायनो आं दाउ फैबाय थानाय आरो दाउ बिमा देनांहाय गोबावद्रायबा जानो हानाय नङा नालाय दिनै जाखानोसै खुमब्रा थाइजेननायजों लोगोफोर जि गिलिरखा सुनायनिसै आङो सेराव सुनायनायनोहां दाउखौ गिलिरथार दाबो 0 जाया जाबाय र'हा दाउखौ सुनसै आङो 0 जाया सुनसै बेसेबां जायो दाउ बिमाया 170 1 केजि 3 पवा जानोसै आरो 5 75 बासो 1 केजि 3 पवा जागोन नालाय 5 खम दाउखौ सुबाय आङो नै आंना दाउ गां फुनो दै गुदुं फुदुंनायाबो जाबाय सोमनोसै थास' बिबारखौबो सायखांबाय सबाय अनलाजों जानोसै नै लोगोफोर आंहा सबाय ओंख्रि संसैलाय सबाय रुबाय दिनै अदाबावसो रुदोंहां कुकाराव रुवासै सबाय ओंख्रि जानोसैलाय दिनैबो लोगोफोर आंना थास' थुग्लिबाय रुइनायखाय थास' बाथोन सबाइ जल दंखायो नालाय थास'खौ लाथा मिरामिससो संसै खामब्रेंगा होनोसै खामब्रेंगा गोखै थास' संगासिनो जोंहा लोगोफोर खुमब्रा दाउ थास' बिबारखौ मिरामिससो खालामबाय दाउ बेदर दंखायो नालाय लोगोफोर खुमब्राजों दाउ
गोदौबानो मोनसिगोन। नै लोगोफोर आंना खुमब्राजों दाउआबो मोनबाय, गासिबो मोनजोब्बाय। जानोसै एबार। जि गोथाव जाखाबायहाय। रोसि एसे थेब थेब दोनबाय आरो सबाइ जहल ओंख्रि संबाबो। ओंखाम खुरबाय, खुमब्रा दाउ, सबाइ जहल गथ'फोरसो खुरदों आरो बिसोर थास' बिबार जाया, थास' बिबार होआसै आङो। बे सबाइ ओंख्रि